मोनसे हाबाफारि लादों आरो बे गिदिरथार आरो मोनसे महत थांखिखौ लानानै जागायनाय जे हाबाफारि बे रौमारिनि गेवलां फोथाराव बाहागो लानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, गाहाय नेहाथारि फनेन्द्र बसुमतारी, लोगोसेनो एबसुनि बेयाव सफैनो हानाय जोंनि नेहाथारिफोर, जोंनि सुबुं फोनांजाब नेहाथारि, गुबुन गुबुन जोंनि सेक्सनेल नेहाथारिफोर, चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि राजु मोसाहारि, गाहाय नेहाथारि दिलीप बसुमतारी आरो आथिखालाव गाहाय नेहाथारिनि बिबानखौ सामलायबाय थानाय रेडियान नार्जारी आरो लोगोसे बेयाव चिरां जिल्लानि गोबां जोंनि दैदेनगिरि बिबानगिरि नोंथांमोन, बे रौमारि ओनसोलनि आइ आफा रायजो राजा नोंथांमोन, जोंनि बारग' MCLA निर्मल कुमार ब्रह्म आदा बिथां, गामिनि बैसोगोरा सिबिजाथाव मानगोनां आइ आफा नोंथांमोन, चिरां जिल्लानि सिङाव थानाय गासै दख'राफोरनिफ्राय सफैनो हानाय दख'रा आफादनि बिबानगिरि मावथिजों लोगोसे आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो जोंनि बाइक रेलियाव हान्जा सुरनो फैनाय गोख्रों मावथि हान्जा मावथि लोगो नोंथांमोन, आं गिबियावनो साफ्रोमखौबो बे समाव आफादारि आरो दिनैनि बे बाइक हान्जा सुरनाय बा सुबुं सांग्रांथि रेलिनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरदों। আমার মাজত উপস্থিত হোৱা আৰু আমাৰ এই যি সজাগতা যি অভিযান এইটো প্ৰচাৰ কৰিবলৈ আহা আমাৰ চিৰাং জিলাৰ অধীনত থকা বা আমাৰ বঙাইগাঁও আৰু কাজলগাঁও ইয়াত থকা সন্মানীয় আমাৰ সাংবাদিক বন্ধুসকল, जोंनि बर' पर्टेलनि मिडिया पार्सनफोर, आं गोलाव बाथ्रा बुंनाय नङा, गुबै बाथ्राया जाहैबाय जों बयबो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समनिफ्रायनो 55 बोसोर जाबाय एबसुनि बैसोआ आरो 55 बोसोराव एबसुआ मा मावबोदों मा मावबोआखै जों बयबो मिथिगौ। जोनोम जानाय समावनो उदायासल दाबिखौ लानानै PTCA खौ मदद होबोदों जुदि जारिमिनखौ जों नायो। बिनि उनाव रमान स्क्रिप्ट हांखोनि आन्दोलनाव बर' थुनलाइ आफादजों बारसोमदों, सेंग्रा हान्जानि फोर्स हिसाबै बारसोमदों आरो बिनि उनाव आसाम आन्दोलन जादों, बर' हारिनि रैखाथिनि थाखाय हाबा मावदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि आफादगिरि आरो जायखौ जों बड'फा बिमुं होदों 1982 मायथाइयाव आफादगिरिनि बिबान लानायनि उनाव 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनाय जादों। 6 बोसोर बड'लेण्ड सोमावसारनाय आरो बड'फानि गेरेमसा माहारि दानाय बड'स अफ द वर्ल्ड इउनाइट इउनिटि थ्रु स्ट्रागल बर'फोरा गावनि मोनथाय अधिकारखौ लानानै, गावनि खुंथायखौ लानानै, गावनि हा हुखौ लानानै, गावनि समाज बेबस्था, रांखान्थि, सोलोंथाइ, राव, थुनलाइ, हारिमु बे अस्तित्व जातीयताबादखौ लानानै थांना थानायनि अधिकार दङ। बे बाथ्राखौ बड'फाया मोनसे मेसिभ मास पिपल रिभलिउसननि गेजेरजों सोमावसारनायनि गेजेरजों दिनै बर' हारिखौ थांना थानो थाखाय मोनसे साहस आरो मोनसे मोनथाय दिनै होनानै गालांबाय। बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया। दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों बड'फानि सोरगोआरि जिउ आत्मानि आलो गोजोननि थाखाय आं आर'ज गाबदों। बड'लेण्ड सोमावसारनाय 6 बोसोरनि 1135 जाय मुंख्लंफोर दङ, बे मुंख्लंफोरनि त्याग आरो बिथांमोननि जि मोनसे जिउनि बेसेन आरो बिनि बिनिमयाव जोङो दिनै BAC मोनबाय, BTC मोनबाय आरो दिनै BTR आरो बे संग्रामनि गेजेराव बड'लेण्ड सोमावसारनायनि 1135 जन PLTनि जायफोर मार्टियारफोर दङ, MBBनि मार्टियार गासैबो मुंख्लंफोरनि बेसेननि गेजेरजों दिनै जोङो मोनथाम गोरोबथा मोनबाय आरो बिनि जागायजेननायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि माने मेंनो रोङै मोनसे भिजनारि लिडारशिप आरो दैदेननायनि थाखाय जों मोननो हादों। दा बे जारिमिनखौ आङो बेखायनो गोसोखांहोदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा BTC सुक्तिनि सिगां BAC सुक्ति जाजासिम एबसुआ थोंजोङै सोमावसारनायाव बाहागो लादों आरो BTC सुक्तिनि समावबो दुलाराय बर' फरायसा आफादा थोंजोङै बाहागो लादों। नाथाय सुक्तिनि समाव एबसुआ सागान होआखैमोन आरो बे सागानखौ मानो होआखैमोन?
बेखौ हाग्रामा महिलारिया मोजाङै मिथियो, सानसुमा कुमार बैसुमतियारिया मोजाङै मिथियो, इउजि ब्रह्मआ मोजाङै मिथियो, रबिराम नार्जारि, रोंगोरा नार्जारि बै समनि दैदेनगिरिफोरा मोजाङै मिथियो। जोङो उननि समाव आरोबाव बे गोरोबथानि उनाव आल्टिमेट गलसिम थांनांगोन आरो बेखायनो बै समाव माने हाथियार लानानै सोमावसारग्रा आफादाल' सहि होनानै सुक्तिखौ खालामनाया मोजां होननानै सावरायलायनानैनो एबसु आरो बिएलटिनि जइन्ट माने डिसिसनाव माने थांखिजोंनो बिटिसि सुक्तिया जादों। आरो बिनि उनाव फैयै फैयै बर' माहारि दानाय, समाज फोसाबनाय, गेरेमसा माहारि दानाय, जौ जुवा दायना दायनि बायदिसिना थासारि, उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो फारसेथिं जोंनो गुन गोनां सोलोंथाइ नांगौ। मोजां सोलोंथाइ, गुन गोनां सोलोंथाइजों जोंनि हारिया जौगागोन, इयुन जोलैया जौगागोन। रावबो फरायसा फरायसुलिया जाहाथे स्कुल गारा आरो जायफोरा सोलोंथाइ लागोन बर' बिजोंजों जायफोरा गावनि बिमानि रावजों सोलोंथाइ लागोन, मोजां सोलोंथाइ, गुन गोनां सोलोंथाइ, मोजां केरियार जिउआव गावखौ दाना लानो हायो, बेबायदि थांखिजों गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि रेगुलेसन 2300 2300 संकसनिफ्राय सदियासिम खोलाहा थानाय कार्बि आंलं, गलाघाट, नगाव, मरिगाव, गवालपारा, कामरुप गासैबो जायगायाव जों साइकेल रेलि खालामदों बै समाव 2007 मायथाइयाव। बिनि उनाव 2009 मायथाइयाव आलादा रायजोनि थाखाय डिसिसन जाफिनबाय। 2010 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय बड'लेण्ड आन्दलना थामथि खेबनि थाखाय एबसुनि प्लेटफर्मनिफ्राय प्रमद बर'नि दैदेननायाव जागायदों। आरो फैयै फैयै जोङो बर' माहारियाव आबुं मोनसे गुस्लायनाय, आबुं मोनसे परिबर्तननि थाखाय टटेल रेगुलेसन फर टटेल चेन्ज, आबुं मोनसे जांख्रिखांनायनि थाखाय जोङो थाबायनानै जोङो हानजा सुरदों आरो हानजा सुरै सुरै रायजो राजाफोरखौ जांख्रिखां, रायजो राजाफोरखौ हाबा हारिमुआव गावबा गावनि खामानियाव मुखुब जानो होदों आरो बयबो रायजो राजाया सांग्रां जायोबा बर' हारिया जौगागोन बे बाथ्राखौ आपिल होबोदों। फैयै फैयै एनडिएफबिनि मोनब्रै हानजा आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गणतान्त्रिक जि आन्दलन, बे गणतान्त्रिक 12 बोसोरनि आन्दलन आरो 32 बोसोरनि आन्दलन, लोगोसेनो एनडिएफबिनि जि पिस प्रसेस ज' लोगो नांनानै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर सुक्ति बड' गोजोन गोरोबथाया जानानै थांबाय। आरो दिनै गोजोन गोरोबथानि दफा मावफुंनायनि खामानिया सोलिगासिनो दङ। माखासे दफाया मावफुंजाबाय, माखासे दफाया मावफुंजानो आद्रा दङ, नाथाय प्रसेसआव दङ, बेयो गारनानै दोनजायाखै। आरो बे बाथ्राफोरखौ लानानै दिनै समाजाव बेले बेजे थासारि, गोनो गोथो थासारि, जोंनि गेजेराव माखासे मुं सोलायनाय, माने बियो बिखौ सोंखारिलायनाय, बे थासारिफ्रा दिनै सोलिबाय थागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि खौसेथि, माहारिनि गोजोन, माहारिनि जौगानाय आरो माहारिबादखौ लानानै मालाबा कमप्रमाइज खालामबोआखै, जोङो हाबा मावबोदों। आरो बेखायनो दिनै जोंनि बाउन्डारि सिमाया गहपुरसिम जानांगौ, कार्बि आंलंनि बर'फोरा हाजोआरि एसटि मोननांगौ आरो लोगोसेनो माने फरेस्ट एरियायाव थानाय बर'फोरनो हा मोननांगौ। 6.3 नि गेजेरजों स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज जानांगौ, 10टा कलेजा जाग्रोसिगोन, बिनि उनाव नेक्स्ट आरो थाबावनाय कलेजा जागोन, हाई स्कुला जागोन, एमइ स्कुला जागोन, एलपि स्कुला जागोन। बे खामानिफ्रा आवगायाखै नङा, आवगायबाय थादों। एनडिएफबिनि जायफोर दिनै जेंना दङ, रिहेबिलिटेसना 2203 मोनबाय आरो बिनि गेजेराव माखासे मोनबावनांगौ, बेखौबो सावरायदों। आरो बे मोननायनि लामायाव एक्स ग्रेसिया मार्टियार फेमिलिया फैसा मोननांगौ, बेयाव खुनु कमप्रमाइज गैया आरो बेखौ सरकारा देग्लाय माखासे बाजेट हमदों, बेखौबो मोनगोन। बेजों लोगोसे केस बोखांनायनि थाखाय जेलाव थानाय एनडिएफबि मानगोनां रन्जन दैमारि बिथांखौ खेबसे नङा खेबनै भारति होबाय। एबसुनि एनडिएफबिनि मोनब्रै आफाद ज' लोगो नांनानै दाख्लैबावै बिथांमोनखौबो गुवाहाटी हाइकर्टआव माने जुडिशियेल प्रसेसनि गेजेरजों नांनानै न'आव लाबोफिननायनि थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ। दा बेखायनो आङो बे बाथ्राखौनो स्पष्ट बुंनो नागिरो जे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जि खामानि बे थाबथायाखै, नाथाय जों सरकारखौ प्रेसार होदों। दिनै 3 बोसोर जानोसै आरो बे 3 बोसोराव एकर्ड इमप्लिमेन्टेसना प्राय माने जोबफैनांगौमोन, खारन 2026नि सिगां खुनु मोनसे एकर्डनि दफाखौ गारनानै दोननाय नङा, गासैबो एकर्डनि दफाखौ मावफुंजोबगोन होननानै भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा जोंनो खोथा होनानै दोनदों। दा बेखायनो मानगोनां रायजो राजा बिथांमोन, दफाखौ लानानै एकर्डखौ लानानै जोंनि गेजेराव जिखिनि दावराव दावसि जायो बेखिनिखौ आङो खेबसेयैनो
स्पष्टयै नोंथांमोननो बुंबाय रिक्रुटमेन्टनि बेलायावनो होन बा बायदिसिना बिथिंखौनो बुं जों आसाम सरकार भारत सरकारखौ जों नारसिनदों मालाबा खुद्रिदों मालाबा डिबेट खालामदों आरो बे नारसिननाय खुद्रिनाय डिबेट खालामनायखौ पाब्लिक प्लेसाव मालाबा नुवाबो जानो हागौ खिन्थु एक्सट्रा स्ट्रंलि बेखौ जोङो प्रेसार बिल्डिं खालामगासिनो दङ आरो जोंनि काउन्सिल सरकार प्रमद बर' दैदेननाय सरकारखौबो जोङो नारसिनदों दा बे बाथ्राफोरा पर्यायक्रमै सोलिबाय थागोन आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय एकर्डआ टाइमलि इमप्लिमेन्ट जायाबा आन्दलन खालामनो सोमावसारनो रायजो राजाखौ लानानै जों राजा लामायाव फैफिननो थाखाय जोङो जिरायनानै थानाय नङा खिन्थु बाथ्राया जाहैबाय दिनै बे माने माखासे हाबाफारिनि अनगायैबो समाजाव जोङो माखासे बिथिंखौ दिनै नायनो गोनां दङ आरो बेखायनो आसामाव दिनै हा हुखौ लानानै आसाम सरकारा खामानि मावदों बिटिआरआवबो हा हुखौ लानानै बिटिआर सरकारा खामानि मावदों नाथाय ट्राइबेल बेलेन्स ब्लक जोंनि जि रक्षा कवच जों मोनब्रै आयदाखौ बे बाइक रेलि बा बे सुबुं सांग्रांथि रेलियाव लादों बे जाबाय 1 नम्बराव हा 2 नम्बराव सोलोंथाइ 3 नम्बराव जोंनि समाज बेरेखा खामानिया जोबजोबनांगोन आरो बेखौ गैया खालामनांगोन आरो ब्रैथियाव जाबाय जेलाव थानाय एमपिफोरखौ न'आव लाबोफिननानै सान्थिनि सार्थ'आव न'आव रायजो राजाजों समाजजों जयै थानो मोननांगौ दा बेखायनो हा हु बेखौ लानानै दिनैबो जोंनि समाजा सांग्रां नङा जोङो बयबो मिथियो ट्राइबेल बेलेन्स ब्लकआ जोंनि रक्षा कवच जोंनि माने ताबिज बायदि जों जायखौ माने फोथायनानै लायो खिन्थु जोंनियाव हा दङ जोंनाव डकुमेन्ट गैया आरो डकुमेन्ट गैयाबा हा थानाय थायैजों एखे अबस्था जायो दा बेखायनो ट्राइबेल बेलेन्स ब्लक चेप्टार 10 आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट ब्रिटिश शासननिफ्राय जोंनो जि अधिकार होनानै दोनदों बे अधिकारनि सायाव रायजो राजाया सांग्रांथि मोननांगोन बुजिनांगोन बेयाव मा दङ बिनि अधिकारा मा बेलेन्स ब्लकआव गुबुना दिनै जायगा लाबाय गुबुना दिनै एनक्ल'ज खालामबाय दिनै जोंनि जायगाखौ साग्लोबसारबाय जों दाना बिथांमोनखौ होखारनो हायो होखारोब्ला हारियारि दाङाबाजि जायो दाङाबाजि जानायखौथ' बयबो मोनखांबाय सिगाङाव खेबनै खेबथाम आरो होखाराबा जोंनि सिकिउरिटिया बहा जोंनि रैखाथिया बहा दा बेखायनो आसाम सरकार बिटिआर सरकार बिथांमोनखौ जों खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफाद रायजो राजा जों बयबो आवाज होगोन जे जोंनि हाखौ जों रैखाथि होनांगौ आरो बे रैखा कवचखौ लानानै जोङो सांग्रांथि मोनसे जोंनि गेजेराव मोनसे बुजिलायनाय मिथिलायनाय बे मिथिलायनाया फैनांगोन दा बेखायनो बेलेन्स ब्लकनि सायाव जोङो मोनसे मेसिभ अभियान खालामगोन फारसेथिं फरेस्ट राइट एक्ट जोङो हाग्रा ओनसोलाव गोलाव समनिफ्राय रायजो जादों बे मानसिफ्रा दिनैबो हानि पात्ता मोनाखै दिनै बिटिआरआवबो गोबां जायगायाव मोनबाय गोबाङाव दिनै मोननो दंबावो सरकारा बुंदों बे खामानिखौ मावगासिनो शनितपुर बिश्वनाथआव 2.5 लाख बर'फोरा हा पात्ता मोनाखै बे हा पात्ता मोनैखौ लानानै सरकारखौ जों नारसिनदों बे भारतनि आयेन आरो बेखायनो नैबे फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों बर'फोरा हानि अधिकार मोननांगौ बेखौ जोङो बेयाव लाखिदों बेनि अनगायैबो गोबां माखासे बाथ्राफोर दंबावो आङो गोलाव बुंनो सानाखिसै 2 नम्बरा जाबाय आं सोलोंथाइनि सायाव बुंखांबाय गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै एबसुआ खामानि मावदों फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो माने मेट्रिकआव जायफोर माने मोजां पारसेन्ट मोनदों बर' मिडियामाव 95-96% मोननाय दिनै फैबाय इंराजि मिडियामाव जाय बर'फोरा फरायो बिसोरथ' मोजां पारसेन्ट मोनखायोनो बिनि गेजेरावबो मोजां रिजाल्ट जानाय गाज्रि रिजाल्ट जानाय बे एसामिसानो जा बर'आनो जा इंराजियानो जा बेबो थायो खिन्थु जोंनि उद्देश्यआ जाबाय बर' हारिया थांना थानांगौब्ला बर' राव थानांगोन बर' राव थांना थानांगौब्ला बर' मिडियामा थानांगोन बर' हारि बर' राव बर' मिडियाम आरो बे मिडियामनि सोलोंथाइया गुन गोनां जानांगोन होमबासो मोजाङै जोङो साख्रि बाख्रि मोनगोन मोजां खामानि मावनो हागोन सुबुं सृष्टि खालामनो हागोन मोजां आखल आखुनि गथ'फोर जों दानानै लानो हागोन दा बेखायनो मानगोनां रायजो राजा बिथांमोन दिनैनि बे अभियाननि गेजेरजों गोग्गो सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ दाख्लैबावै आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि आसाम पुलिस सार्भिस जाय DSP SP जानो हायो ACS आसाम सिभिल सार्भिस जाय DC माने कमिशनार सेक्रेटारि जानो हायो जोङो नायदों जथेस्थ' गोरिब गुन्द्रा न'खरनि सोरबा हाजिरा मावग्रा सोरबा माने दखान होग्रा सोरबा माने जथेस्थ' खस्थ' खालामनानै बै परियालनि गथ' गथायफ्राबो दिनै बर' सुबुङा एबारनि ACS APS आव 13 जन मोनदों बिनिनो ACS 7 APS 3 आसाम पुलिस सार्भिसआव बर'फ्रा मोनफेराखैमोन मिसिं बा सोरबा सनवाल दिउरिफ्रा मोनबोदोंमोन दिनै बे गोग्गाथाव बाथ्रा
पुलिस सार्भिसाव सिभिल सार्भिसाव दिनै बर'फ्रा मोननो हादों दा बेनिखायनो आङो गोग्गानाय मोनदों जे दुलाराय बर' फरायसा आफाद रायजो राजानि नाजानाया ओरैनो थाङाखै बिथांमोना गावबा गावनि सम गावबा गावनि नाजानायजों दिनै बेखौ हासिल खालामनो हादों मोननो हादों नाथाय जोंनि जेब्लाबो बिथांमोननि नाजानायाव मदद वेल विश आरो जोङो हामलायनाया जेब्लाबो दङमोन दा बेखायनो गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै जोङो गोबां खामानि मावबोबाय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था टेलेन्ट सार्च एग्जाम जोङो गथ' स्टुडेन्टफोरखौ बरायनाय हाबाफारि न' न' थांनानै खौरां लाहैनाय मेट्रिक होग्रा स्टुडेन्टफोरखौ खौरां लाहैनाय गार्जेनफोरनो लाइजाम होनाय आरो बायदिसिना हाबाफारिफोरखौ केरियार काउन्सिलिं मटिभेसन थुलुंगा होनाय हाबाफारिखौ मावगासिनो दङ आरो बेनि अनगायै गुबुन मोनसे मेजर एजेन्डाया जाहैबाय जे आसामा दिनै ड्राग्स मुक्त आसाम ड्राग्स गैयै आसाम दिनै आसाम सरकारा दिनै फोसावदों खिन्थु आसामाव दाबो ड्राग्स सोलिगासिनो ड्राग्स लागिं ड्राग्स जानाय दिनै बर' सेंग्रा सिख्लाफोर दिनै ड्राग्स जानायाव दिनै माने लिप्त जानानै दङ आरो जायनि थाखाय दिनै ड्राग्सजोंनो दिनै रिसेन्टलि जोंनि गेजेरनिफ्राय माखासे जोंनि माने फंबायमोना जिउ गोमालांबाय गोबां मोजां मोजां परियालाव दिनै ड्राग्स जानानै एडिक्टेड जानानै बे परियाला धंस जादों जोंनि गथ' गथाय फंबाय बिनानावमोननि जिउआ दिनै धंस जादों खिन्थु जों रावबो थिखांनानै लाया जोंनो टेलिफन हरो जोंखौ खावलायहरो जौ जुवा दिनै मेलायाव जौ जुवा जों होबथायोबा जोंखौ गाज्रि मोनो जोंखौ रायो जोंखौ गाज्रि गाज्रि बाथ्रा बुङो एबसुआ जौ होबथादों एबसुआ जुवा बन्द खालामदों एबसुआ माबा माबि खालामदों आरो दिनै इन्टारनेसनेल हाबा जानायाबो जोबोद गामियाव दाबो फेसबुक मबाइलजों मानसि लांखानाय मानसि दोनखानाय दिनै बेंगलर तामिलनाडु दिल्ली बायदियाव खामानि मावनो थाङो बिउटि पार्लाराव थाङो सिकिउरिटि गार्ड मावनो थाङो साख्रि मावनो थाङो जोंहा बुंनो गोनां गैया खिन्थु माखासे थांनायनि जायगा माखासे सहैनायनि जायगा माखासे गाज्रि जायगायावबो दिनै जोंनि मानसिफ्रा सहैबाय दिनै बिथांमोना फैफिननायनि लामा गैलिया फैफिननोबो हालिया साहसबो गैलिया बेफोर जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव दा बेखायनो बे दायना दायनि फोथायनाय बे दिनै एसे खमायबायब्लाबो दिनैबो माखासे जायगाफोराव हा हु माखासे थासारिफोरखौ लानानै जोंनि गेजेराव दायना साजायनानै बुथारनाय होखारनाय बायदिसिना बाथ्राफोरा दिनैबो माने जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों दा बेखायनो आं गोलाव बाथ्रा बुङालासिनो बे ड्राग्सखौ जोङो कमप्लिटलि बन्द खालामनांगोन जौ जुवाखौ समाजनिफ्राय जों गैया खालामनांगोन आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय मानसि लांखानायनिफ्राय जोङो सांग्रां जानांगोन सोरनि गथ'आ बबेयाव थांदों मा खामानियाव थांदों मानो थांदों दिनै फेसबुकआव माखासे क्राइम जानाय माखासे माने क्रिमिनेल एक्टिभिटि जानाय बेफोरखौबो जों नुनो मोनदों जायनि थाखाय जोंनि फंबाय बिनानावनि फरायसा फरायसुलिनि जिउआ दिनै धंस जादों बिनि फारसे जोङो सांग्रां जानांगोन मबाइलखौ बाहायनांगोन फेसबुक ससियेल मिडियाखौबो बाहायनांगोन खिन्थु जोङो कनसियास जानांगोन आरो जोबनायाव एनडिबिनि बारग' जेसेबां सोमावसारगिरि दैदेनगिरि आरो मावथिफोर दङ जायफोरा दिनै जेराव दङ दिनै सान्ति सुक्ति जाबाय सान्ति सुक्तिनि उनाव बिथांमोना न'आव थानो मोननांगौ बिथांमोना जोंजों थानो मोननांगौ आरो सरकारा पलिटिकेल इनिसिएटिभनि गेजेरजोंनो जा बा लिगेल आरो जुडिसियेल मेटारनि गेजेरजोंनो जा सान्तिनि उनाव बिथांमोनखौ न'आव लाबोफिननायनि थाखाय सरकारा खामानि मावनांगौ बे रायजो राजानि आवाज आरो बे रायजो राजानि आवाजखौ जों सरकारनिसिम लांगोन आरो जोंनि बे आपिला जाबाय जे गोजोनखौ पारमानेन्ट खालामनो थाखाय स्थायी खालामनो थाखाय जोङो बयबो दिनै ज' समाज आरो हारि जानायनि खामानियाव बाहागो लानो मोननांगोन दा बेखायनो रन्जन दैमारि आरो जेसेबां जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि जेराव दङ बिथांमोनखौ दिहुननायाबो जोंनि बे रेलिनि मोनसे अभियान आरो जोबनायाव बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानांगौब्ला बर'नि खौसेथिखौ लाखिनांगौब्ला आरो बर' हारिखौ जुदि जौगाहोनांगौब्ला जों बयबो खेबसेबाव सांग्राङै ज' लोगो नांनानै खामानि मावनांगोन मोनसे मोनसे हारिखौ सम सम फोजाखांनो प्रयोजन जायो आरो बेखायनो प्रयोजन जायो हारिया मालाबा संसार जानायाव माने समाज दैदेननायाव आरो हारि हिसाबै थांना थानायाव मालाबा जोङो खायलें खुइलें लामाजोंबो जों मालाबा थांफानो हायो आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि आफाद हिसाबै जोंखौ जायखि जिखि बुङा मानो एबसुआ दुर्बल जाबाय एबसुआ सिनस्रि बायबाय एबसुआ आन्दलन खालामनो हाया बेफोर मालाबाबो सैथो बाथ्रा नङा रायजोफोर एबसुनाय आफादा मालाबाबो दुर्बल जायाखै आरो जों दुर्बल जानाय नुदों 93नि एकर्डनि उनाव एबसुनाय आफादा थानाय नङामोन 2003नि एकर्डनि उनाव एबसुनाय आफादा थानाय नङामोन
2020 उनाव एबसुनि आफादा थानाय नङामोन किन्तु बे आफादा बर' हारिनि आफाद 55 बोसोरनि मोनसे आफाद आरो बे आफादखौ हारिनि आफाद हिसाबै बेंनानै दोननांगोन दिनै जों जायफोर दैदेनगिरि दङ मावथि दङ दिनै गाबोन नोंथांमोननि गथ' गथायानो एबसुखौ सालायफैनांगोन दैदेननांगोन माहारिनि स्वार्थआव आरो एबसु गैयाब्ला जोंनि रायजो राजाखौ जोंनि माहारिखौ दिनै लावथिजों थांगोनजों माने आखाइजों आथिंजों बबेजों बुगोन बबेजों जोगोन बबेजों नासयगोन बबेजों सुसिगोन बेखौ जोङो मालाबाबो माने जोङो माने नुयै खालामनो हाया जोंखौ जेरावनो जेखि समावनो जोंनि सायाव हामला जानो हायो सोरबा दिनै गाबोन थांनाय माने मास मोनसे मोननै सिगाङाव आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बुङो जों जातिनि स्वार्थआव माहारिनि स्वार्थआव शान्तिनि स्वार्थआव गोजोननि स्वार्थआवसो बर' माने दुलाराय बर' फरायसा आफादा 93 नि एकर्डनि उनाव इलेक्सनाव बाहागो लादों 2003 नि एकर्डनि उनाव हाग्रामा महिलारिखौ गादियाव बाहायदों 2020 नि उनाव प्रमद बर'खौ गादियाव बाहायदों स्वार्थआ मोनसेल' गोजोन जौगानाय आरो गेरेमसा माहारि दानाय बिनि उनाव एबसुनि जेबो रल गैया सरकारा मावनो हादों हायाखै 5 बोसोरनि उनाव हिसाब निकास जागोन रायजोआनो हिसाब निकास खालामगोन बेयाव एबसुनि कुनु रेसपन्सिबिलिटि गैया मोजां मावदोंबा एबसुआ बाख्नायगोन गाज्रि मावदोंबा एबसुआ स्पष्ट बुंगोन इन्टारेस्टनि थाखाय जेखि बाथ्रा बुङा मानो दुलाराय बर' फरायसा आफादा सिरि थानाय नङा माहारिनि स्वार्थनि थाखाय जों हाबा मावलांगोन आरो नोंथांमोनखौ आं स्पष्टयै बुङो जायखि जेखि पलिटिकेल राजखान्थि इन्टारेस्ट लानानै दिनै माबा माबि दाबि लानानै सोमावसारा मानो दिनै बिथांमोना बेसेबां गोलाव समनि आफाद बिथांमोननि सिन्ताया मा बिथांमोननि थांखिया मा बिथांमोननि आइडिय'लजि प्रिन्सिपला मा बिथांमोना मा बाथ्राखौ लानानै बाथ्रा बुङो बिनि सायावबो जोंहा नोजोर होनो गोनां दङ होननानै आं सानो दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन एबसुनाय आफादखौ बर' माहारिया गोथार आफाद हिसाबै फोथांनानै लाखिनांगोन आरो नैबेबायदि हाबाफारियाव जों बयबो बाहागो लानानै समर्थन होनांगोन आं बेखौ खावलायबाय आरो बे मावथिफोरा बे दिनै आरो गाबोन साननैनि सिगाङाव बिनि उनाव क'क्राझार जागोन सारा आसाम नाङै बे रेलिया जागोन आरो 2 मास जागोन आरो बे रेलियाव बयबो बाहागो लानांगौ आं बेखौ खावलायबाय आं बेखिनिखौनो खावलायनानै चिरां जिल्लायाव जानाय बे रेलिया बयबो रायजो राजानि मदद मोनगोन अनसायनाय मोनगोन आरो जोंनि जि मोनब्रै थांखिखौ लानानै गेदेर मोनसे उद्देश्यखौ लानानै रेलि खालामदों बे माहारियाव मोनसेबाबो एसेबाबो माहारि दानायाव मोजां हाबाफारि हिसाबै माहारि गुस्लायनायाव मदद मोनगोन होननानै आंहा दृढ़ बिश्वास दङ आत्मबिश्वास दङ बेखिनिखौनो फोरमायबाय आरो बयनिसिमबो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय जय बर' हारिनि